Welcome back my YouTube channel Simang Brahmo Vlog. Dini ang dongfaiyo Bhairabkundo jaygani मा गामि मोनलाय सपनगाव यानि सिमांनि गामियावहाय बे जायगायाव आं मानो फैदों बिनि थाखाय आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ। दिनै आं आफ्टर 50 years सासे आंनि लोगोखौ लोगो मोनफैदों। बिथाङानो जाहैदों आंनि लोगो परिमल नार्जारि। दा बिथांखौ आंनि गोसो सिंनिफ्राय मोजां मोननानै बिथांखौ आं गोसो सिंजों मोजां मोननानै 50 बोसोरनि उनावहाय लोगो मोननानै आंनि गोसो सिंनि आरो जोंनि मिसेसजों लोगो नांनानै जोंनि बर'नि नेरसोन आर'नाइजों बिथांखौ जों बरायनानै लाग्रोनाय जानोसै। बिथाङा जाहाथे जोंनि आर'नाइखौ नुफादोब्रा नाजावना लायो बिनि थाखाय बिथांखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय आरो हामनाय थाबाय। दिनैहाय आं बै समखौ गोसोखांदों 50 बोसोरनि आवगाय जों बिथांजों आंजों जों उन्दै समाव लोगोमोन। बे लोगोखौ लगभग माने 15 बोसोरनि सिगाङावहाय 15 बोसोरनि उनाव नागारलायनाय जादों। बिनिफ्राय बिथांजों खुनु कन्डिसन गैयामोन। बिथाङा गावनि जिउनि लामानि थाखाय थांनानै थानायनि राहानि थाखाय मोजां जायगा नागिरनानै बिथाङा आलाय सिलाय जानानै गुवाहाटीयाव थांनानै भैरबकुन्द'आव फैनानै गावनि जेनाखि साननाय हनाय दुखु जारलानि गेजेरजों गोबां खस्थ' भुगिनानै बिथाङा गावनि लाइफखौ सोरजिलांदों। बै समाव बिथाङा जेब्लानाखि गुवाहाटीयाव थांदोंमोन बे समाव आंबो क'क्राझारावहाय थांनानै फरायनानै आं इण्डियान आर्मियाव जइन जादोंमोन आरो इण्डियान आर्मियाव एसे टेकनिशियान जानानै इण्डियान आर्मिनि सासे जुनियर कमिसन अफिसार सासे जुनियर इन्जिनियार जानानै आं 30 बोसोर साख्रि मावनानै इण्डियान आर्मिनिफ्राय रिटायार जायो। बे रिटायार जाखांनायनि उनावसो बिथांखौ आं कन्टेक्ट खालायनानै बिथांजों कन्टेक्ट लोगो मोनलायलायनानै दा जोङो सानैजों लोगो मोनफिननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय। लोगोसे बिथांनि जेनाखि जिउआव साक्सेस जादों बिथांनि जेनाखि दुखु खस्थ'जों बिथाङा बे भैरबकुन्द'आव गावनि मोनसे गुवार फिल्ड बानायनो हादों। बे फिल्डआनो जाहैदों मोनसे एग्रिकालचार डिपार्टमेन्ट। बिथांखौ बुंनो थाङोबा जोंनि बर'नि सासे हिर'आ ओरैबायदि हिर' नङा बुख्रुब सुख्रुब होननानै बा सोरखौबा फेजेननानै हिर' नङा। बिथाङा एग्रिकालचारनि गेजेरजों मावै दाङै गावनि खस्थ' मस्थ'जोंहाय मावै दाङै बिथाङा मोनसे गिदिर प्लेटफर्म बानायनानै गावनि जिउखौ देरहासार होनो हादों। बे देरहासार होनो हानायानो जाहैदों नैबे बिथांनि नार्जारि ड्रागन फ्रुइट फार्म। बेजों लोगोसे बिथांनाव दङ ड्रागन प्लास रबार बिफां रबार गार्डेन टि गार्डेन बिनिफ्राय लोगोसे दङ बिथांना गय बागान आरो नारें मा होनो बेखौ सन्थ्रा फिथाइ। बिथाङा बेफोरबायदि माल्टा बिथाङा बेफोरबायदि मावनायजोंनो सासे हिर' जानो हादों। जोंनि बर' साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिथांनि जेनाखि प्रेरणा बेखौ लानानै जोंबो बिदिनो आवगायलांनांगोन। साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा दानि लाइमोनफोरा बेफोरबायदिखौ मावनानै जाहाथे इयुन फिउचाराव दावगालांनो हायो बिथांखौ जों फल' खालायनांगोन। दा बिथांनाव आं मोननैसोल' खोथा सोंनो सानदों। बिथाङा जेनाखि मावनानै साक्सेस जाबाय बेखौथ' गोबां भिडिअ बायदिसिना बानायखाबाय। आं बेखौ सोंनो थांला। बेखौल' आं साननो थाङो बिथाङा आंखौ लोगो मोननानै गोसोआव माबायदि फिलिं खालाय? बिराद मोजां। दा बिथांनिसिम हामलायनाय थाबाय आरो बिथाङा बिनिफ्रायनो आरो साबसिनबाव हामसिनबाव जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय एग्रिकालचारखौ डेभेलप खालायनानै दिन्थिफुंलांनो हायो आरो जोंनि लाइमोनफ्रा बे खामानिखौ सोलोङो आरो बिथांबायदि जाहाथे 30 जन 40 जन न'खरखौ फालिलांफाबाय थानो हायो बेखौनो आं आसा खालायनानै बिथांखौ एसेयावनो जोंनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। थेंक इउ। जय बर' हारिनि जय। जाबाय दा?